दिनै एनडिपिआ सोंब्ला नोंस्रा मा अबदान दं एफा गोबावजे माने 35 बोसोरसो जाथिनि थाखाय अस्त्र दिनानै माने आन्दलन खालामबाय बिसोर मा लाबोखो होनना सोंब्ला जिर' एनडिपिखौथ' बिसोर जिर' खालामबाय जिर' जाबाय एनडिपिआ दिनै रिप्लाइ होनो गैया बिसोर जेबो माने बुंनो हाथावथ' जाथियाव जेबो गैयासै दा बिनि दाय गैया सोरनि दिनै बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं मेलाव सारा मा बुंनो सानो जोंथ' मोजाङै मोजां बिपिएफ हान्जाया देरहानांगौ आरो मोजाङै मोजां देरहानानै जायनाखि जोंनि बिटिसि 6 सिडुलनि पावारफोर बे पावारखौ लाखिनांगौ मानोना थांनाय बिटिआर सुक्ति खालामनायनि गेजेरजों 5 बोसोर प्रमद सालायनाय समाव बिटिसिनि जायनाखि 6 सिडुल पावार दंमोन बे पावारखौ माने बिसोरो सिफायदों पावारखौ सिफायनानै माने 6 सिडुलखौ फोजोबनो नागिरनाय बायदि पिक्सारखौ जों नुदों बेखायनो जोङो एबारनि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि पार्टिया देरहानानै बिटिसि 6 सिडुलखौ रैखा खालामनांगौ आरो मोजाङै मोजां खुंलांनांगौ जों बेखौनो आसा खालामो दिपेन बर' बिथाङा बुंदों बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो माने अरुनदयाखौ दानजोब्बाय होनना बुंदों दा सारा बिनि सोमोन्दै मा बुंदों अरुनदय दानदोंब्ला बिथांमोना लिस्टखौ हो डिटेल्सनो माबा माबि लिस्ट दानदों जोंबो बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि अरुनदय दाननाय माबा स्किम दानलायनाय जों बेखौ लुबैया जाम्बा जाम्बिनि गेजेराव गोरिब गुन्द्रानि गेजेराव खुनु पार्टि थाया जों बे बिपिएफ नैबे इउपिपिएल होननानै स्किम दानलायनाय स्किम मोना होनलायनाय बेखौ जों खुनुदिन सापर्ट खालामा थांनाय माने प्रमद बर'नि समाव उरखाव गुरुआ ब्रह्म बुंदोंमोन जे इउपिपिएलनि मानसि नङाब्ला खुनु बिपिएफनि मानसि स्किम होनाय जानाय नङा आरो बिपिएफनि इसिबां माने माबा दं सापर्टार दं सोरबो जों माने ना गोरान फोराननाय बायदि रानजि होगोन जों होननानै उरखाव गुरुआ ब्रह्म बुंदोंमोन जे बेखौ स्ट्रं माबायै जों निन्दा खालामदों जे खबरदार जाथि नेताफ्रा जाहाथे बे रोखोम दैदेना गोरिब गुन्द्राया जिखि पार्टियाव थाया मानो माबा मोनसे सुजुग लुबैनानै थांनो हागौ पार्टियाव खिन्थु बिदि होननानै जे जों नैबे इउपिपिएल नैबे बिपिएफ होनलायनानै स्किम बोखावलायनांगौ स्किम दानलायनांगौ जे बेखौ खुनुदिन सापर्ट खालामा बयखौ अननांगौ बयखौ अननानै जों माबा खालामनांगौ बजबनानै लानांगौ जों बेखौसो लुबैयो आरो बे स्किम जे दानदों होनना बुंदों बेखौ लिस्ट होथों बोरैबो दानदों आं खोनानायाव हयथ' माबायाव मा होनो रिनिउवेलाव भुल जादों रिनिउवेल खालामाखै दा बेयावथ' सोरनाबा दानजादों रिनिउवेल जायाखै फैयाखै ओमफ्राय लोगोसे अबेबा मोनसे भटार कार्डआव मोननै मोनथाम स्किम माने हाबसनदों माने इउपिपिएलआ सोदों प्रमद बर'नि समाव दा बेबायदि माने मोननै मोनथाम स्किम मोनसे भटार कार्डनि गेजेराव सोनायनि थाखाय हयथ' बे माने कम्पिउटारा एक्सेप्ट खालामाखै बेयाव बिदि द्रप थांदों जों बिदि बाथ्राखौ खोनादों खिन्थु खबरदार खुनु जाहाथे जाथिनि गेजेराव माने बे इउपिपिएलनि बे बिपिएफनि स्किमखौ जाहाथे दानलायनाय फैया गावस्रालाय लाबोआ जों बेखौ खावलायो आरो राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों महिलारि बिथाङा बिराद गिदिर हांसोनि दावदै मोनजागोन होनदों थारमाने बिपिएफ दोला बायसिगोन होनदों आरो माने बिनि सोमोन्दै मा बुङो दा बिसोरो गाज्रि गाज्रि खोथा रिपर्ट खालामबाय थादों आंबो खोनादों जे 3 मासनि उनाव माने बिपिएफ दोला बायसिगोन 3 मासावलायनो पार्लामेन्टआव मोनसे माने बिल फैगोन 125 एमेन्डमेन्ट बिल दा बे बिला फैब्ला माने हाग्रामा सरकारा बायसिगोन ओमफ्राय हाग्रामा सरकार बायबा रन्जन दैमारिखौ माने शिफ्ट खालामसिगोन बिटिसिनि इन्ट्रिम काउन्सिल दाब्रबसिगोन ओरै होननानै बुंदों आरोखि फोसावदों बिदिनो दा बेबायदि अजुक्ति खोथा एखेबारे खुनु माने भेलु गैया खुनु अथेन्टिसिटि जेबो गैया बिदि बुंलाबायनाया हमजागोन ना बिसोरो नंखाय बुंनानै मिथिब्लाथ' मोनसे क्रेडिट थानाय मानसि जागोन बिसोरनि पजिसना गाज्रि जागोन थांनाय बाराव बिसोर जेरोखोम बाथ्रा बुंदोंमोन 17 बोसोराव जेबो मावाखै होननाय खोथा बेफोर हमजाबायना बेयाव बिसोरो थगायदों मिसा खोथा बुंदों सान्थि फैयाखै बिटिसिआव हमजाबायना बिसोरो दा माने बिसोरनि दायरेक्टलि मिसा खोथा बुंनाय हमजाबाय आरो बिटिआरआ बेहा गिदिरथार बिदि होनना बुंलाबायनाय बेयावबो हमजाबाय परिबर्तन लाबोनाय बाथ्रा न'खराव साख्रि लाबोगोन सुइजार बानायगोन सेल्फ हेल्प ग्रुप फैसा होगोन हमजाबायना दा बे खारनावनो बिसोरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोर जेनदों आरो नै दा बिसोर थगायनो नागिरदों बे थगायनाय बिसोर मोनसेल' दा अस्त्र मोनदों बिसोर दा दस्रा बिसोर जेबो एजेन्डा गैया एबार माने माबा मोनसे कनभिन्स खालामनाय पाब्लिकजों मोजां मोनजानो पाब्लिकखौ कनभिन्स खालामनाय बिसोर दा एजेन्डा जेबो गैया बेखायनो बिसोर एजेन्डाया माथ्र मा थगायनायनि एजेन्डा दा बेखौ हमजाब्लासो सेस जागोन आरोखि दाथ' मिथिखाबायबो जाखाथारा 125 एमेन्डमेन्ट बिला अलरेडि 2019आव माने रिजेक्ट जाखाबाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआ बेखौ माने डाइरेक्ट फान्डिंखौ जाया होननानै लिरना होखाबाय
आरो डाइरेक्ट फान्डिं खालामब्ला माबाफ्रा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलफ्रा स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव थानाय नङा बेखायनो डाइरेक्ट फान्डिंखौ होनाय जानाय नङा बे बाथ्राखौ बुंखादों आरो कनस्टिटिउसनखौ माने माबा खालामनाय जागोन ओरै होनाय जादों आरोखि दा गथिखे बेबायदि माबाया बुंनाया जाया इभेन डिफेन्स बर्डआ गावनो बुंबायना 125 एमेन्डमेन्ट बिल लाबोनाय बाथ्राखौ आं बुङा जों बेखौ नागारबाय होननानै डिफेन्सआ बुंगोन ना आरो दासो गोदानै नायफैलायबाय आरो बेयाव खुनु माने बे माबानो डाइरेक्ट फान्डिं हरनाय मानाय बे माबायाव BJDCनि इलेक्सन जागोन आरिगोन बेखायनो बे बिसा खोथा बुंनानै बुंदों माने बे नर्थ इस्ट स्टेटनि माने 10टा डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव जोंनो माने माखासे डाइरेक्ट माबानि बे मा होनो माबा मा होनो बेखौ पन्सायती राजनि जेरै पावार बिनि बाथ्राखौसो बुंदों आरोखि दा जाया बाया बिसा खोथा रायजोफ्रा बे माने अप्रचाराव जों माने साननो नाङा नंगौ होननानै बाया काउन्सिला काउन्सिल थाबाय आरो 5 बोसोरखौ आराम हाग्रा मावनाय सालायलांगोन आरो बिथांमोनहा 15टा मासि MLA मासियाव माने 12टा मासि लानानै देरहासार जागोन होनदों दा बिदिबा BPF दोला बेसेबां मासियाव देरहागोन जानाय नङा बे 15टायाव माने एफा बुरजा सिट मोननाय माबायालाय BPPलाय थांनाय BTCआव बिसोरनि रिजाल्टआ सेसना बिसोरो पावार थानाय समाव BPPला BTCआवसो जेनबाय बिसोरो 12टायाव सिगां मोन्दोंमोन बिसोर माबायाव BPPला नै पावाराव थानायनि उनाव बिसोर मा 7टायाव फैफिनबाय दा अब्ला बे 7टायाव फैफिननाय पार्टिया जेनखानायखौ नुखाबायना दा एफा बुरजा बे पावार माने MLA देरहागोन बे असम्भब जानाय नङा बे दा बेसेबां मोनगोन सिटखौ आं बुङाब्लाबो खिन्थु एफा बुरजा मोनगोन बेखौ जों खुनुदिन माने जोङो बिसास खालामनो हाया मोना बिसोर मोनथाम मोनब्रैसो मोनबा मोनबाय आरोखि बिनि बांसिन बिसोर मोननाय नङा सार फोसावदिं मेलाथ' दिनै जोबथा रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो रायजो राजाफोरनि मेसेजसिमाव आं नैबेखौल' बुंनो लुबैदों दा मोनसे खोथा डिफेन्स बर'नि सायाव आरोखि डिफेन्स बर'खौ जों बुंनाय बाथ्राया बेनो डिफेन्स बर'आ सासे रेसपन्सिबोल एबसुन लिडारमोन बे दा बे मिसा खोथा बुङै फैबाय थादों बे माने गावखौ माने एबसुनि प्रेसिडेन्ट समाव माने सेक्रिफाइस खालामनाय बा एबसुआव थानाय समाव बे 25 बोसोर सेक्रिफाइस खालामदों होननानै बे बुंबाय थादों दा बे हिसाबै गावनो माने बे उदालगुरि समस्तियाव गावखौ सान्स होनांगौ रिहन दैमारियाबो गावखौ सनमान होनानै बेखौ देरहा होनांगौ बेबायदि बाथ्रा बुंदों आरो हगारना होनांगौ होनदों दा बेखौ जों बेखौनो बुंजादों जे डिफेन्स बर'आ बिराद थगायसुला मानसि बिसा खोथा बुंग्रा रायजोफोरा बेखौ बिसास खालामनाङा आरो बेबायदि मानसिखौ जों जुदि रायजो राजानि गेजेराव जुदि मोजाङै बिनि दाय दसफोरखौ बोलानानै जुदि होआब्ला आरो रायजो राजाखौ थगायगोन बेखायनो बिदि मानसिखौ जों रायजो राजाजों बोलानानै होनलांदों रायजो राजा खुनुदार बिदि मानसिखौ बिसास दाखालाम बे थगायदों बे खुनु बे सेक्रिफाइस खालामाखै बे 25 बोसोर गाव बर' जाथिनि थाखाय मावदों सेक्रिफाइस खालामदों होनना बुंदों बे जेबो मावाखै बे खुनु मावनायनि रेकर्ड गैया बे एबसुआव थाबोदों बे नंगौ एबसुनि प्रेसिडेन्ट जादों बे नंगौ खिन्थु जेबो कन्ट्रिबिउसन होआखै 25 बोसोर सिगां 2005आव जेब्ला प्रथम BTC इलेक्सन जायो बे BTC इलेक्सन जानायाव बिसोरो उरखाव गोरा ब्रह्मखौ सिफ्ट खालामनो थाखाय बिसोर नांलाय खमलाय खालामदों बुलाय सोलाय खालामदों व्हेरेज 2003आव जेब्ला BTC एकर्ड फार्स्ट जायो हाग्रामा महिलारिजों BLTजों अब्ला भारत सरकारा हाग्रामा महिलारिखौ आरो लोगोसे BLT लिडारफोरखौ माने एकर्डआव बुंखादों जे इमिडियेटलि बिसोर माने इन्ट्रिम काउन्सिल दानांगौ एकर्ड सिगनेटारिसफ्रा ओमफ्राय इन्ट्रिम काउन्सिल दानानै थाबैनो माने 3079टा गामिखौ लानानै मोनसे BTC बाउन्डारि खालामनांगौ ओमफ्राय लोगोसे जिल्ला खालामनांगौ होनना बुंदों दा जिल्लाबो खालामनो हाग्रामा मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि ओमफ्राय नोङो समस्ति खालामनांगौ होनदों हाग्रामा महिला समस्तिबो खालामदों मोनब्रै समस्ति गासै बिनि गेजेराव 30टा माने रिजार्भ खालामदों दा बे इन्ट्रिम काउन्सिलाव हाग्रामा मोनहा बे खामानिखौ मावदों चन्दन ब्रह्मआ बे समाव डिपुटिसिपमोन दा गथे इन्ट्रिम काउन्सिल जोबनायनि उनाव इलेक्सन पार्टिजों गभर्नमेन्ट मिडिया दा हाग्रामा मोनहा थाबनो इलेक्सन पार्टिजों 2005आव दा बे 2005आव जेब्ला इलेक्सन जोङो फार्स्ट हाग्रामा महिलाखौ चान्स होनांगौमोन मावनो थाखाय बेखौ माने BTCआव मावनो चान्स नांगौमोन बेखौ होआखै बे समाव बिसोर उरखावग्रा ब्रह्मखौ डिफेन्स बर'ना सिफ्ट खालामनो थाखाय बुलाय सोलाय खालामदों जाथिनि गेजेराव गावस्रा खालामदों बेनो दा गथे बे माने 25 बोसोर बे जाथियाव सेक्रिफाइस खालामदों होनना बुंनाया बिसा खोथा बेहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया बिनि उनाव नै बिसोरो इलेक्सन थाखायसो एखेबारे BTCआव दावराव खालामबाय थाबाय 2010आवसो बिसोरो बड'लेण्ड रायजोनि थाखाय भुवा मोनसे आवाज खालामदों बिसोरो बड'लेण्ड रायजो नांगौ होनना बुंफ्लादों बिसोरो रेलगारि होबथानाय आन्दलन खालामदों रेलगारिनि माबायाव होबथाब्ला बिसोर माने ओंखाम संजालायदों अनला ओंख्रि देलायनानै नेसनेल हाइवे होबथानाय माबादोंसो आन्दलन खालामदों नेसनेल हाइवे होबथानायावसो अनला ओंख्रि देलायनानै अमा लांलाय बिसोरो माने माबा जादों
आन्दलना बिदि जायो एस्कर्ट लालायनानै फुङाव बर'आ 11 जन एस्कर्ट लालायनानै आन्दलन खालामदों सोरबा नेताया एस्कर्ट लानानै बड'लेण्ड रायजो बियोना बे प्रक्सि आन्दलन खालामो आरोखि जेबो गैयामोन आरो गतिके बिसोर माने दिफेन बर'आ रायजोखौ थगायदों बे खुनु कन्ट्रिबिउसन गैया एनडिपिखौ थगायबाय एनडिपिजों एकर्ड जानोसै बे माने माबाखौ खबरखौ मोननानै बिसोरो थाब बारस'नानै माने एनडिपिखौ सुपारसिट खालामनानै गावसोरसो आवगायनानै एकर्ड खालामहैबाय मा लाबोखो बिसोरो एकर्ड खालामनानै बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्तियाव मा लाबोखो बिटिआर सुक्तियावथ' नोङो रायजो नाङासो लिरना लाबाय दानिया बर' माने गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि थैनो सहि लालायनानै मेमन नायबाय बड'लेण्ड रायजोनि दा बे थैनो सहि होनानै मेमन नामजों बिसोरो रायजो नांलाया होननानै बिटिआर सुक्ति एखेबारे सिक्सुलखौ सिफायनाय बिटिआर सुक्ति लाबोबाय बिटिसि बाउन्डारि हाग्रामा महनारि मोनना बानायखानाय 3050 गामि बे बाउन्डारिखौ सिफायनांगौ बेखौ दानख'नांगौ होननानै एकर्ड खालामबाय ओमफ्राय नोङो बे डिसिनो पावार हरनांगौ होननाय बाथ्रा 4.6 आव दङ लिरनाय डिसिनो पावार हरनायनि बाथ्रा बिसोरो लिरनानै लाबोबाय मथ' बिटिसिखौ सिफायनांगोन बिसोरो बिसोर दा गतिके बे माने दिफेन बर'आ जेखौ बुंदों सेक्रिफाइस खालामदों गावसोरनि जातिनि थाखाय मावदों बे मिसा खोथा नङा आरो दिनै एकर्ड खालामनानै मा होखो माने माबानो एनडिपिखौ ओरैबायदि साबजाला खालामबाय बिसोर गैलिया दिनै एनडिपिआ सोंब्ला नोंसोर मा अबदान दं एफा गोबाव जे माने 35 बोसोर जे जातिनि थाखाय अस्त्र दिनै माने आन्दलन खालामबाय बिसोर मा लाबोखो होनना सोंब्ला जिर' एनडिपिखौथ' बिसोर जिर' खालामबाय जिर' जाबाय एनडिपिआ दिनै रिप्लाइ होनो गैया बिसोर जेबो माने बुंनो हाथावथ' जातियाव जेबो हायासै दा बिनि दायनिगिरिया सोरनि बे प्रमद बर'मोननि उरखाव ब्रह्मनि नै दिफेन बर'मोननि दा अब्ला बेहा मा कन्ट्रिबिउसन दं दा बेफोर आरोखि दा बेफोर दायखौ जों दिनै माने दिफेन बर'खौ जों नुदों बे रायजो राजा बे दायफोरखौ मिथिनांगौ नै थांनाय जानाखि माबायाव एमपि इलेक्सनाव दिफेन बर'आ एबसु प्रेसिडेन्ट जानानै नोङो दिलीप सयकियाजों एरफ्रोम गाखोबाय बिजेपिनि मन्थ्रि सासे एबसु प्रेसिडेन्टआ मानो बे दिलीप सयकियाजों एरफ्रोम गाखोबाया बिनि जबाबखौ होनो हागोन दिफेन बर'आ दिफेन बर'आ नों एबसुखौ गोथार आफाद जातीय आफाद होनना बुङोब्ला नों मानो दिलीप सयकिया एरफ्रोम गाखोबा मा खारनाव गाखोआ बेखौ रायजोफ्रा मिथिनो लुबैयो हो जबाब आरो जेब्ला दिल्ली मिटिं जायो माने बिटिसि एरियायाव गासै 15टा सिट दिल्ली मिटिं जाबाय जों 2023 आव माने संकरदेब माने कलाक्षेत्रआव जों मिटिं जाहैदों गोबां अफिसारफोरजों इलेक्सन कमिसननि बे मिटिङाव जों प्लेस खालामदों जे बिटिसिआ 6 शिड्युल आरो बे 6 शिड्युल बिटिसि एरियायाव इसेबां एमएलए सिट जागोन बे एमएलए सिटफ्रा ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ जानांगौ होननानै जों दाबि खालामदों खिन्थु दिफेन बर'आ मा बुंदों दिफेन बर'आ आसाम गभर्नमेन्टआ जायनाखि माने माबा खालामदों साजेस्ट होदों माने बिटिसिआव माने माबा होबाय 6टा ट्राइबेल रिजार्भ होबाय ओमफ्राय 9टाखौ माने जेनेरेलफोरनो रिजार्भ माने हगारना होबाय 9टा जेनेरेलफोरनो हगारबाय ट्राइबेलनो 6टा होबाय बेखौनो दिफेन बर'आ बमा गाबनानै रंजाबाय बिराद फुर्ति जोंनो 75% होनना बुंदों होदों होनना बुंबाय दिफेन बर'आ रेसपन्सिबल बेनि थाखाय दायनिगिरि नों दिनै 6 शिड्युल एरियायाव ट्राइबेल रिजार्भेसन जानांगौ नों मारै हगारखो नों मानो रंजाखो मानो 6टाल' सिट दानि मानो बमा गावखो नोंलाय अब्ला अदर बबिदाव जोंहा बड'लेण्ड रायजोआ बोरै मोनबावो जों मोननाय नंला दाथ' सेस खालामबाय बि आरो बे एमपि सिट बानायबाय जोंहा दरं उदालगुरि सिट बेयावबोथ' जों दाबि खालामदोंमोन बेबो रिजार्भेसन जायो एसटि माने शिड्युल माने माबा हिसाबै बे माने 6 शिड्युल एरिया हिसाबै एसटि रिजार्भ जायो उदालगुरि जानांगौ होनना बुंदोंमोन खिन्थु दिफेन बर'आ मा खालामखो दरं उदालगुरि जानायखौ बिसोर वेलकाम खालामबाय रंजाबाय बिरादनो मिथियावनो वेलकाम खालामदों बे दानो बे दरं उदालगुरि जानायनि समस्ति बानायदों बै समस्तियाबो एखे हरै मंगलदै समस्तिखौ फुजा खालामनानै जोंनि बिटिसि बाउन्डारिखौ सिफायनानै बे माने दरं उदालगुरि खालामबाय बेखौ रंजाबाय बेनि दायनिगिरि हि इज द रेसपन्सिबल बे दायनिगिरि बि दा बेखौ जबाब होनांगौ दिफेन बर'आ दा मेरला दाय दं बेहा दा जों बेफोरखौ जों अनेक बुंबोदों दा दिनै बे जे दिनै जों बुंनायखौ हयथ' सोरबा बिनि माने माबाफ्रा लोगोफ्रा बिनि सापर्टारफ्रा जोंखौ गाज्रि कमेन्ट होनो हागौ गाज्रि खोथा बुंनो हागौ सुखुवा जानांगौ खिन्थु जारिमिना खुनु दिन निमाहा होआ दिफेन बर'आ जों कुइसन खालामनायखौ गाज्रि मोननो हागौ खिन्थु जारिमिना खुनु निमाहा होआ जारिमिना अरायबो बिनि खिबु खारफागोन बिनि साया जानानै बिनि जमदुर खालदुरा बिनि खिबु खारफागोन जुग जुग उनावबो कुइसन खालामगोन दिफेन बर'नाव दिफेन बर' नों मा खालामबोआ बे बाथ्राखौ दिफेन बर' सोंगोन जारिमिनानो सोंगोन बेखौ जों सोङाबालाय मा जानो बा गुन बेलाय बेथ' गवाना जारिमिना रावखौबो निमाहा होआ दा बे आरो लोगोसे बे जे रायजो नाङा होनबाय बे बिटिआर सुक्ति खालामनाय रायजो नाङा होननानैसो फैबाय दा बिनि थाखाय दायनिगिरिया सोर दिनै जोंखौबो सोंगोन बर' माने बर'फ्राबो सोंगोन कुइसन खालामाबा बेखौ प्रटेस्ट खालामाबा
बर'फ्राबो जोंखौ माने गाज्रि मोनगोन जे दावराव नोंसोर मा खालामखो दिनै रायजो नांनानै लिरनो गारबाय नोंसोर प्रटेस्ट खालामाखै जोंखौ दाहैगोन बेखायनो जों दिनै प्रटेस्ट खालामनानै जों बुंबाय थादों बर'फोरखौ सनमान होनानै बर'फ्रा जिथु बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बुंबाय थादों आरो बड'लेण्ड रायजो मोनब्लासो जों गेरेमसा हारि दागोन सम्भब जागोन बे बाथ्राखौ माने बुंदों माबाया बर'फोरा दा गथे बिनि आदर्शखौ गाफ्लेबाय जेब्ला दा जों बेखौ जुदि कुइसन खालामाबा जों जुदि जेबो बुङाब्ला बर'फ्राबो जों दुखु मोनगोन आरो जेनेरेसना मा बुंगोन इयुन जेनेरेसना इयुन जोलैयाबो जों सोंगोन बे दावराव दैखांनायमोनहा बबाव मा खालामना थाया बै समाव जे माने बिचार सुक्ति खालामनानै रायजो नांला होननानै लिरना लाबोबाय बे समाव मानो जेबो बुङाखै दावराव दैखांनो नाजायोमोना जेनेरेसनाबो जोंखौ सोंगोन दा गथे जोङो जोंनि माने माबाखौ जों क्लियार खालामना लायो जे जों बे जायनाखि डिफेन्स बर'नि खामानि मावनाय जोंखौ निन्दा खालामो जों खुनु सापर्ट खालामा रायजोफ्रा बिसोर खुनु दिन भटबो होनो नाङा आरो बेखौ सिनायनायखौ बे बर' जाथिनि लिडार नङा बे बर' जाथिनि थाखाय खुनु सेक्रिफाइस खालामबोआखै बे दा बे गावनि सुबिदानि थाखाय बे एबसुखौ बाहायबोदों बे माने 2005निफ्राय जा एबसु खामानि मावदों बिसोरो बिटिसिनि इसिबां थाखा फैदों बे बिटिसिनि थाखा फैनायखौ बिसोरो 10% गाहाम खाङै खाङैसो बिसोर जादों बिसोरो बे बिटिसिखौ सापर्ट होआखै बिसोरो हाग्रामा मन्दिरखौ सापर्ट नांगौमोन होआखै बिसोरो 10% प्रटेक्ट बे स्किमनिफ्राय 10% फैसा खाङै जादों बिसोर आरो बिटिसिखौ डिस्टार्ब खालामदों दा गथे बे खुनु माने कन्ट्रिबिउसन गैया बेहा खुनु जाथिनि मावाखै बे दा बिसोर रायजो राजाफ्रा बे डिफेन्स बर'नो भटबो होनो नाङा आरो बे दाय दस जायखि जाथियाव मावबाय जाथि बेरेखा मावबाय जों बेखौ रायजोफ्रा सिनायनांगौ आं बयबो रायजो राजाखौ खावलायबाय